दा दिनै सुजित नार्जारिनि थैनाय सानाव जोङो बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं हिसाबै जोङो फालियो बोसोरे आरो बिथांखौ मान होयो। दिनैबो जोङो मान होदों। लोगोसेयैनो बे सानाव जों गासै जेसेबां बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव आरो हारिनि मुङाव मुंख्लं जालांबाय बिथांमोननोबो जोङो खुलुमनाय बावो। जोंहा दिनै गासै मुंख्लंफोरनो होनो हानाय जेबो गोहो गैया। जोङो कम्पेनसेटबो खालामनो हानाय नङा, खारन मुंख्लं जादों जायफ्रानाखि गावनि जिउखौ दान होदों बिथांमोनखौ खुनु खार'नाव कम्पेनसेट खालामनो हाया। कम्पेनसेसननि ओंथियाव बेखौ नायनोबो नाङा आरो। नाथाय जाय हारियाव मुंख्लं न'खरफ्रा जायखिजाया थासारियाव थाया मानो, जिखि मोन एबा दामोन, जेब्लायबो हारिनि फारसे गावसिनि आसिरबाद, मोजां मोननाय आरो मददखौ होलांबाय थायो, बे हारिया जेब्लायबो दावगालांनो हायो। दा दिनैबो जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाय बा सुजित नार्जारिनि न'खर आरो गुबुन गुबुन मुंख्लंफोरनि न'खराबो माबा मोनसे मोनदों मोनाखै बेखौ नायालासिनो हारिनि सोमावसारनाय, हारिनि खामानि मावनाय आरो जौगानायनि थाखाय जुजिनायनि बेलायाव ओंखारनाय मानसिफोरनो जेब्लायबो बोर होबोदों, जेब्लायबो मदद होबोदों। ओंखायनो बे हारिया दिनैसिम जौगागासिनो दं आरो गासैबो सोमावसारनायाव देरहासारबो जाबोबाय थादों। दा गासै सोमावसारनायाव जालांनाय मुंख्लंफोरनि जिउ जारिमिनखौ सुंद' सुंद'यै लानानैबाबो मोनसे कम्प्रिहेन्सिभ हिस्ट्रि बानायनायनि गोनांथि दङ। मानो होननानै बुङोबा सोरनि न'खरा मामोन, सोर बबेनिमोन जों गासिबो मिथिया। नाथाय फैगौ जोनोमाव फैबाय थानाय जायखिनिखि जोंनि जोलै, सुबुं जोलै, बे सुबुं जोलैया जाहाथे मिथिनो मोनो, बेनिखायनो मोनसे कम्प्रिहेन्सिभ हिस्ट्रि जोंनो नांगौ। लोगोसेयैनो दिनै आथिखालाव जायफोर बर' फिसाफ्रा, गोदान बर' फिसाफ्रा दङ, बिथांमोना मोनसे बिबान दं। बिथांमोना जोंनि राव, हारिमु, समाज, रांखान्थि मोनथाय, राजखान्थि मोनथाय गासिबोनि थाखाय नाङैनो थैलांदों आरो बिथांमोननि सिमाङा जाफुंनांगौ। सिमाङा जाफुंनांगौबा जि गोदान बर' समाज दानाय एबा मोनसे गेरेमसा माहारि दानाय, रांखान्थि, राजखान्थि बिथिङाव गोख्रों जालांनाय आरो समाज फोसाबनाय आरो मोनसे गुन गोनां मोनसे हारि हिसाबै जेब्लायबो मुलुगाव मख'जानाय मोनसे हारिमुवारि हारि हिसाबै, कालचार्ड मोनसे कमिउनिटि हिसाबै जों गायसननानै थांनाय बेलायाव जोंहा जेखिनि बिबान दङ जों बेखौ बावनो मोननाय नङा आरो बयबो जों बेखौ फालन खालामलांनांगोन। राजखान्थियाथ' थायो, गासिबो जाथियावनो राजखान्थिया थायो आरो राजखान्थिया मोनसे गावहानो मोनसे आलादा कालचार दङ। बे कालचारनिफ्राय जों बाहेरायाव थानो हाया। नाथाय जोंहा जुदि गावनि हारिनि फारसे बिबाना बुखुनो हायै जुदि रोखोमै रोदा सुनानै दङबा, जोंनि फाउन्डेसना स्ट्रंबा, राजखान्थिनि गोबां बेले बेजे कालचारनि गेजेरावबो जोङो बे फारसे मावनांगौनि बिबानखौ मालाबाबो बावनानै थांनाय नङा। बिथांजों लोगोसे 1135 जन जोंनि बर' फिसाफ्रा, बर'फोरा मुंख्लं जाबाय आलादा रायजो सोमावसारनायनि थाखाय। बिथांनि बिनिमयाव जोंनि देबरगाव लुनानै दोननाय मार्टियार्स, बड'लेण्ड मार्टियार्स सिमिटारियाव जे किसुमान लाइमोनफोरखौ माब्लाबा लाइखि भिडिअ बानायनाय नुयो, मिसइउस खालामनाय, बे बिथिङाव सारा दा 1135 जना बे जाहैबाय बै 1987निफ्राय 93सिमनि बे सोमावसारनायनिल' दुलाराय बर' फरायसा आफादनि। देबरगाव सिमेट्रिया बेनि उननि 96निफ्राय 2003सिम आरो बेनि उनाव गोबां मानसि थैलांबावबाय आरो बिथांमोननिबो मुंख्लं खाम्फा दङ। नाथाय मोनसे बाथ्राया मा जादों, जोंहा मुंख्लङा मानो जायो आरो हारिनि मुंख्लंफोरनि जि माने बेसेन बे जे रावजोंबो जे सुनाय जाया आरो बेनि फारसे जोङो आन्दलनाव बाहागो लादोंमोन ना लायाखैमोन बे आलादा बाथ्रा। नाथाय हारिनि मुङाव माने जिउ बावलांनाय मुंख्लंफोरनि फारसे जोंहा जे मान होनांगौ, गोसो गोरबोआवनो मोनसे सनमान थानांगौ एबा खुलुमनाय बा गंग्लायनाय थानांगौ, बे बाथ्राखौ जोङो जाखांबोनाय लाइमोनफोरनि गोसोआव फरायसा समनिफ्रायनो एफा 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 सोबोआबा बेनि बेसेनखौ रावबो बुजिनाय नङा। दा ओंखायनो दिनै गोदान गोदान लाइमोनफोरा जाखांबोनाय लाइमोनफोरनो गुबुन जेखियाव जेखि खामानि मावा, नाथाय हारिनि थाखाय जिउ बावलांनाय मुंख्लंफोरखौ जाहाथे मान होयो। जोङो बिथांमोनखौ खुनु दिन माने बिथांमोनखौ रंजानायनि मोनसे जायगा हिसाबै बाहायनो नाङा बेफोर जायगाफोरखौ, एबा जोङो बिथांमोनखौ मालाबाबो माने अपमान खालामनो नाङा, एबा जोङो माने ओरैनो मोनसे थुलुंगा बा मोनसे लाइट भेनाव रंजा बाजानि जायगा हिसाबै जों बेखौ बाहायनो नाङा। जों माबा खार'नाव मालाबा शुटिं खालामो, सिनेमा भिडिअ पारमिसन लानानै खालामो, बेवहायबो मोनसे जोंहा गाइडलाइन थानांगोन आरो स्ट्रिक्ट रुल थानांगोन जे बेसेबांखिनिखौ जों मावनो हायो, बेसेबांखिनिखौ मावनो हाया। दा लाइमोनफोरा फरायनायजों लोगोसे रंजा बाजायाव थानायजों लोगोसे सिनेमा खालामनाय, गेलेनाय गासैखौबो लानाय, गासैखौबो माने खालामनायजों लोगोसेयैनो नैबेखौ जोङो मिथिनानै लानाया मोजां जे हारिनि थाखाय जायफ्रा मुं जिउआव लांदों बिसोरनि थाखायसो जोङो दा दिनै दङ। आरो मुंख्लंफोरखौ मान होनाया गासैबो थाखोनि लाइमोनफोरनि आरो हारिनि गासैबो थाखोनि सुबुंफोरनि थाखाय जोंनि मावनो गोनां बिबान, जों बेखौ जेब्लायबो बावनो नाङा।